एलग्रा दा दे एसे फट' लायनो सिख्लाफ्रा इनि सगास नायनो हागोन नै बिथाङा जोंनि सिख्लाफोर नाय लोगो फायदो जों लिङोबा फायानो खामो नङाबा नोङो सिख्लाफोर नायखायसो फायथारबाय नोङो माथो एल'नाय औ नांगोला ट्रेक्टर औ जोंनिया बरगोदाना बिराद हेपि आरो माने दिनै हाबा जानानै माने दिना साफा हिनजाव मोनबाय हाबा जाना मारै मोनदों बाजैया मोजां नांदों ना समायना मोनथारदो गाइस दा न'निफ्राय फै पुरा इन्ट्र' भिडिअखौ नावखादो सोनाय जाबाय लोगोफोर दा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय दिनै मानि सायाव जागोन ब्लगा लोगोफोर दा जों नै हाबा जानो थांनायदो लोगोफोर दा टाइमा जाबाय नै ए मा जागोन दा होमबा हाबानि खामा दा नै जोंनि आथिं दोङो गोरबो खुंग्रा दा दोङो ओमफ्राय नै इथिंखालि जोंनिया बाजै दोङो नै नोंसोरनिया माला जागोन ओमफ्राय हाबाया माला जागोन दा हाबायाथ' खिन्थु आंनिया हले एडभान्स थाहैखागोन खिन्थु एखेबारे लोगोफोर दा जोङो बोरायलायबाय ना औ दा ओमफ्राय हाय खबि एकबार हाय खबि नावकातायाव थायो जोंनिया नै भाइया नावकातायाव ओमफ्राय जोङो दा थांग्रा खाम जायो खानसे टाइमबो जाबाय नालाय न' उखैखाबाय हाला औ नेनो टाइमा ओरैनो जालांबाय आरो ओमफ्राय दा आरो नै खासे नेबावलायबाय जों लोगोफोर दा जोङो थांनोसै लोगोफोर पुर ब्लकनि हाबा जानो थांसै लोगोफोर एखे पुरा इमारजेन्सि हाबा खालामदों आरोना बिथाङा दा नायनोसै थांनानै मा जानाय जायो मा थायो दा खैनाखौबो नोंथांमोननो एसे देखायनोसै नङा होमबा लोगोफोर नुखायाखै नुनाया ओरैनो रियेलाव नुखायाखैनोखा दा खेबसे नायनो थांसै स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो दा जोङो इयाव दोङो साथाम ओमफ्राय आरो नै सासे लोगो फैगासिनो दोङो ओमफ्राय दा जों जमा थांसै इनो सफैबाय इसोरबो थांनो थांसै मा न' अके बाजै रेडि अमा बेदरदो ओइ नोंसोरलाय मा एसे लिरबोरा जेरावबो फाइन फरिनांगोन खिन्थु नोंसोर पासआव थाइसे करि बरगोदान खेबसे देखायनो बरगोदानखौ फै ओइ बरगोदान मारै बरगोदान जानो मोननानै मोजां ना नै लोगोफोर जोंनिया बरगोदानखौ नायनो हागोन नै पुरा समायना नुदों आरोना दिनै लोगोफोर नोंथांमोना नै भिडिअस नुबाय थादोंमोन फाइनालि हाबा जामारनाया अरिजिनाल दे लोगोफोर डुप्लिकेट साना अरिजिनाल स' गाइस दा बर्थमान जोङो सफाय मारबाय लोगोफोर पुर ब्लकनि हाबायाव सोरबा सानदों माने हाब्लाखौ डुप्लिकेट खालामदों होननानै खिन्थु हाबाया अरिजिनाल गोथार जुलि सालथे लानाव नै साले गोथार जुलि जों फाटि दांगासिनो नै इथिं नै जों डाइरेक्ट दा नै पुर ब्लकलानि न' सिङाव हाबखाबाय लोगोफोर दा सिगांथ' फायखांखाबायमोन खिन्थु आगोलनिफ्राय बहुद चेन्ज जाबाय आरोना बेनिफ्राय दा सोरबा साननानै माने हाबा खालाममारनाया नंमारगोन नंमारा होननानै खिन्थु नंमारगो लोगोफोर हाबाया दिनैनो आरोना गाइस दायो नोंथांमोना खैनाखौबो नायनो हागोन पुर ब्लकनि हिन्जावखौ लोगोफोर जिथुबा दा हिन्जाव जाखासिगोन नालाय खैना गोदान जिथुबा बाजैखो बेयो बाखि जोंनियावथ' सबाय रेस्ट लादों लोगोफोर नायनो हागोन नै गासैबो सोर आंखौ आं ब्लक खालामबाय थादों थांनाया सथिया आनोदा थांदोंना हामा जानायाव सथिया मारिनायाव दै थांनायमोन बार' हाजार थांदोंमोन ना दाथ' दाथ' नोङो आदा जेनसे हाबाखौ मोनजादियासै थांनायाल' गाज्रि जाना होबाय जेनसनि आदानि हाबाखौ आं मोनजाबायना दा आंनिया गारि हामा जायाखै ओमफ्राय गारि गोदान नों माबोरै सफ्टवेर मारिनाय गारिखौ ओमफ्राय गारिया मबाइल गैयामोन रानबाय दा बिथाङा जोंनिया नै हाबा जानो थांनायाव गारिया मबाइल लानानै ब्लक थांना होबाय न' सफ्टवेर मारिनो गोनां जाबाय जोंनिया एलग्रा आदानिया लोगो लायनो थांनायाव जाबाय गाज्रि जानानै होबाय जेबो नङा जागोन टेनसन गैया आरो बानायनांगोन उपाय गैया सफ्टवेर मारिनांसिगोन न' दा गाइस जों दसे सा लोंना लाग्रोदो लोगोफोर दसे समाय रेस्ट लादो ओमफ्राय ब्लकखौ नायलांबाय था लोगोफोर बाजै गोदानखौ नोंथांमोना देखायनांगोन न' बाजै गोदानखौ देखायनांसिगोन ना येस राहुलै आखाम भिडिअ दे मारै खबरफ्रा थिगैनो दा मागे फोनसै नामा नों फोनसै दे होदो लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना बाजै गोदानखौ नै दे हाबा जाना मारै मोनदों बाजैया मोजां नांदों ना गाइस बेखौ लाखिदो बाजै बरायनोथ' दिनै बाजैखौ समायना नुथारदो समायना नुथारदो गाइस फाय बे बादियाव बाय मोसाहैनोसै जोंहाथ' मोसानोसै एसे फै मैसा जादों मैसा बरिया
हागोन नै बेंबादि दामगासिनो नै पुरा लोगोफोर बरिया So guys जोंनिया नै दा एलग्रा दादे एसे फट' लायनो सिख्लाफ्रा इनिखायनो इथिंगा लाना फैदों फै सिख्लाफ्रा फट' लायनो लोंजो फैया मा इथिंगालै फै आरो आं लाना थांगोन ना नोंखौ मा टेनसन खालामदो So guys नायनो हागोन नै बिथाङा जोंनिया सिख्लाफोर नै लोगो फैदो जों लिङोबा फैयानो खामो नङाबा नोङो सिख्लाफोर नायखायसो फैथारबाय नोङो So guys माने बिथाङा जोंनिया फायथारलामोन एलगा आद्राया माने सिख्लाफ्रा फट' लायो होननायखायसो माने फैदो बिथाङा नाया माय सिख्लाफोर लिंबासो फैयो जों लिंबा फैया नायदों जेरैबायदि मानसि बिन्दुना लोगोफोर मानो थाखाय बिदि मानो नों बिदि मानो बिदि माने दा मा जागोन दा बिदिबा आङो जेनेबा फेमास जागोन सानाखैमोन माथो एल'नाय नांगौ टेक्टर ना बेयाव बिनि थाखाय फेमास इनिफ्राय नोंनिया फेमास डायलग माबा खेबसे गोसा बुंना दे फेमास डायलगखौ नोंनिया बे एल'नाय फेमास डायलगखौ खेबसे गोसा ना बुंलाय बरियानो आरामनो माथो एल'नाय नांगौ टेक्टर सानाखैमोन इयावनो जाना होबाय दा मा खालामनो उपाय गैला जाना होबाय मा खालामनो दा इयावनो फेमास जाना होबाय नोंनिया नांगोल एल'नाय माबा एल'नाय होननायावनो थ'दो बिथिं बारा एसे जाहैनोसै ओमफ्राय ओइ हाखराव बेया गोदोर नादों नोंनो खेबसे देखायनोसै बेखौ फाय आंबो हाबा जानांसिगोन लोगोफोर जों दा ओंखाम जाना लानोसै एसे ट्राफिक जाम जादों लोगोफोर ट्राफिक पुलिसा मा जागोनलै हेबार बसुआ बाबा न' दा एसे जाना लानोसै लोगोफोर माने जोंनिया बरगोदोना बिराद हेपि आरो माने दिनै हाबा जानानै माने बिराद खुसि ना दिना साफा हिनजाव मोनबाय गोसोआ बरा इन्टारेस्ट नांबाय आरो दिनै न' बरिया आरामनो ओंखाम जाना लानोसै इनि उनाव जों सावरायबाय थागोन लोगोफोर बाजेटबो एसे मोजां ब्लग लानोसै ना दा जाना लाग्रोनोसै एसे हाजासे लानोसै जोबथासिम लागोन लोगोफोर मासि दंलै मासि दंगोन गबिबाय मारै खबरा दासिम फैखादों नोंबो वा जोंनिया नै दा सफैबाय जोंनिया बिथाङाबो जोंनिया सिमेन्ट सापुरनिफ्राय ओइ जमा जानोसै ओइ मा जालाबायनो बा एथ' गोजान जाना मा लकेल बुंनो नागिरलै नोंबो है गाइस जों दा बर्तमान हाबा जानानै फैबाय लोगोफोर इनिफ्राय बिराद इन्टारेस्ट आरोना लोगोफोर इसानि जोंनिया तपन भाइलानि मादार जितुबा फादार आरो गासैबो जाफंबाय माने गासैबो पुरा हेपि आरोना लोगोफोर खिन्थु बारा ब्लगसो लानाय जादियासै फाइनायाव माथो होननानै फैबाय आरोना आदैमोनखौबो बिराद हेपि आरोना लोगोफोर आरो गामिनि गासैबो मानसिफोरानो गोबां सापर्ट होदो आराम ओंखाम जानायफोराबो बरिया आरामसे खामानि मावनानै होदो बहुत मोजां नांदो जानानै फैबाय अमा बेदरजों जाबाय आरोना लोगोफोर गरम बोथोरावबो उपाय गैया दा बिराद धुला आरोना गाइस धुला बास्रावजोब्बाय बिराद लेथ्रा अबस्था जाना दोङो दा जोङो दोङो सुक्लायाव लोगोफोर सुक्लायनि जितुबा सुइस गेटआव इयावनो दसे समाय थाथ'नोसै ओमफ्राय थानानै डाइरेक्ट न'आव थांसै ओमफ्राय भिडिअखौ माला एडिट खालामना हरनाय जागोन बेखौथ' बुंनो हानाय नंला लोगोफोर दा जिखुनु जाया दिनै दिना ओरैनो थांबाय मोजांबाबो गाज्रिबाबो दिनै ब्लगआ ओरैनो जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गाइस अके थ' बाय बाय होमबा लोगोफोर बाय नायनो हागोन नै लोगोफोर जि समायना नुदोंना बाप्पा बहत समायना नुखादो इथिंगालि ओमफ्राय नै इथिंगालिबो जों लाखिबाय आरोना न' जाबाय गासैबो अमा बेदर